नै दिनै फैसा खामायनो नागिरदों आंहा नै खानाय सिननानै बेजों हलाबना होनोसै 100 बैथिं फैदोब्रा बरायलायबाय आरोना दिनैनि हाबाफारियाव बयखौबो गोसो गोथारै आखाइ खबदोंना माबासो खालामदों नोंलाय What is this? This is खैनी एवनो जागोन ना इथिं थांबावनो इथिं लाबावदो साइखुङाव फैसा खामायनि होनोसै आंहा खेचेब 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 दे उdah bikin aja kalau banyak ini ada dari keluar enggak coba tangan ada dari rumah dong coba dia pulang ai nunggu berbantu mana ya coba yang kalau kena oh sudah gimana kalau biangnya aja aku mau semua listrik bayar hilang sudah jalan ruangnya sama anak kirim malam umaksi ini lain dari ini masa kan sini gue tahu yang mana gede-gede bener kita kan mana kan gue tahu yang mana gede-gede bener ai babu dah kak kamu mau bek 산사람 하는 거 맞아 이로 깔아서 잘라면 안 되잖아 Mumbai 된 거라 괜찮아요 다리 막 하려고 기록 하는 거 왜 그러는 거야 hả ôi god 왜 내가 이게 저렇게 되는 mua không đem mà lấy bên nó không chưa 용나 ok udah mau deh sepai 하는 부그라 마법도 기야 gaya nih bilaynya besar berapa atau gila komplit gaya nih लोगोफोर ओंख्रियाबो nih हारा गैयि बेदर दालि बे केरेला आलु फ्राय ओमफ्राय नै बिथिं सामब्राम होनो ना पियाज होनो ना अनियन ओमफ्राय नैथिं नै बेखौबा किं चिल्ली ना बानलु सिब्र' ना balu topra बानलु थब्रा ना भुट जलखिया बियो मिन्थिलायलाङा मोजाङै नामफोरखौ नै बेलासेनायनि होग्रांलायनोसैलाय बोराय बुरै जाख्रुबहैलायनोसै आरोना थांनानै दखान थांनो नागिरदों जोङो माने बेरायहैनोसैलाय आरो बोराय बुरैनि देलायबाय ओंखारलायबावबाय ओमफ्राय थांसै आरोना एबार जोंहा नै बाइकआबो दिनै नै डेन्जारासो दङ हेभि डिउटि बावसैलाय नै मिथिबाय डेन्जारसो होलांसै एबार हेभि डिउटिजों हेभि डिउटि जासिना फैनोसै आरोना नायलांबाय थादो ओंखारबोबाय जोंहा हेभि डिउटिजों ओंखारबोनानै हेभि डिउटिखौ गारबोनानै नै बेलेग लाबोलायबाय नर्मेल डिउटि बेलेग मोनबोलायबाय आरोना एबार नै फैबाय मोनफैबाय जोंहा नै जासिनोसै बिथिं दङ न'आ नै मोनजाबाय जोंहा सिरि सिरि होथारदों हनै नै हाबबोबाय जोंहा गय जाबोबावबायसो गोजा गालायनाय जादोंलै लामायाव नै सेसखा
Laga Adrian. Tunggu थांनानै मिथिला dia मिथिया Adrian हनै सेस गैला दुगैना फैनायनि लाब गैला हादोंबाबो एखेसो ओरैबाबो नों बेयावबाबो हादो दंखायोना गफुर जाजोब्बाय दुगैना फैनायनि लाबानो गैला